खुलुमबाय नोंथांखौ बयखौबो बरायबाय। मैयाहाय जों मोनसे भिडिअ बानायदोंमोन, बेनि सायाव खोथा सावरायगोन आरो लोगोसे जोंनि सासे बर' जायबा 35 बोसोर बैसोनि पुनेश्वर स्वरगियारि, बिथाङा राङापारा हालामनि थागिबिमोन। बिथाङा सनाय रुपाय हाग्रामायाव बन लायनो थांनाय समावनो माखासे स्नेहनि दुथांफोरा बेखौ गावथारदों। इनाय गावथारदों, खास्रि बिस्रि गावथारदों। ना बेखौ बर' होननानैसो गावथारदों, ना मोनसे दायनि थाखाय गावथारदों, बा सोर गावथारदों बेखौ दासिमाव जेबो गुमुर मोननाय जायाखै। जोबोद दुखुनांथाव खौरां। जोंनि बर'फोरा गोबां गावथारजागासिनो दङ। गोबां साननो गोनां बाथ्रा। नैबे राङापारा, सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय राङापारा, बेहाय जादों बेयो। राङापारा हालामनि थागिबि जायनि मुङानो जाबाय पुनेश्वर स्वरगियारि। बिथाङा 35 बोसोर बैसोनिमोन। बिथाङा बिसि फिसा दंमोन, नाथाय बिथांखौ सनाय रुपाय हाग्रामायाव सोरबा स्नेहनि दुथांफोरा गावथारना गालांबाय। अब्ला लोगोफोरजों दा सावरायगोन। मैयाहाय जों सासे गथ' मानसि जेबा 9 थाखोआव फरायगासिनो दंमोन, बेखौ गोमादों होननानै जोङो भिडिअ बानायदोंमोन, बा बिथांनि न'खरनि मानसिफोरा फन खालामनानै रेकर्डखौ हगारना होदोंमोन। दा बे जायबा गथ'सा बेखौ मोनबाय। बे गथ'साया अबेबा न'खराव दंहैयोमोन, नाथाय मैयानि भिडिअ नुनानै सोरबा सोरबा फन खालामबाय, ओमफ्राय मोनबाय आरो ना। अब्ला माखासे भिडिअ कल रेकर्ड दङ, बेखौ खोनासंदो। बानायफिनदो, गथ'खौ मोनफिनबाय होननानै। अबे जायगायाव मोनफिनखो? जोङो सापागुरियावनो मोनदों गथ'खौहायो दा। सापागुरि माने बङाइगाव? बङाइगाव सापागुरियावनो। ओमफ्राय सोरनाव दंहैयोमोन? दङ माने गथ'खौ जों लामायावसो मोननानै लाना फैदों आरो दायो। लामायावसो? औ औ। मैया जेनेबा भिडिअ बानायखांनानै बेसे गोबावनि उनाव मोननाय? भिडिअ बानायखांनानै 1 घन्टानि गेजेराव मोनदों आरो। मा जिउटि मोना नामा? औ औ, जिउ तिवारि। ओमफ्राय लांग्राया मामोन, मा नाममोन? बिदां मोनदां। सानैबो जमा दंलायखायोमोन नामा? सानैबोथ' जमा गैया होनदों दा गथ'नाव सोंनायावहाय, सासेया दस्रायाव थांबाय होनना बुंदों आरो। माने खारखुमा लांदो जाहैबाय नामा? दाथ' खारखुमा लांदोंबो नङा, जिनिसा खारखुमा लांनायबो होनजाला। थारमाने बिसोरो ओरैबायदिसो होनदों गथ'आहायो, जेन'बा दस्रानाव थानो होननानै फैदों, बिदि जादों आरो। दस्रानाव माने रुवाथि नामा? औ औ, बिदि। जेनेबा बे स्कुल फरायबाय थानायानो, क्लास 9 आव फरायबाय थानायानो बेयो खारलांनानै रुवाथि थाहैनो नागिरदोंमोन नामा? दा बिदिनो बुंनांगौ जाहैबाय। बैबा मा होननानै लाना फैखो, बेखौथ' जोंबो मिथिला नालाय दा। ओमफ्राय दा मानसिया न'आवनो दं दा? दा मानसियाथ' न'आवनो दङ गथ'आ। दा जिखुनु जाया रायजो राजाफोरनो खोन्थाना होदो आरो, आं गथ'खौ मोनबाय। जेबो आं दा नंला। नैबे रेकर्डखौनो खालामगासिनो दं, बेखौनो हगारखानोसै आरो। औ आदा औ। ओमफ्राय बे मा होनो, दालाय माथो दं मानसियालाय? दा न'आवनो दं गथ'आयो। ओमफ्राय जेबो बुजायासै नोंसोरो फैनानै? फैनानैथ' बुजायबाय, जों बुहुद बुजायबाय। दा गथ'आबो फरायगोन, मोजाङै ओमफ्राय फरायसै एबार, बिदि जादों आरो। बै सासेखौलाय मोनासै होनबा? सासेखौथ' मोनासै, बिनि सायावबो जों जेबो माबा लायासै। दा ओमफ्राय जों जोंनि गथ'खौ मोनबाय, जोंहा गोजोननाय मोनबाय आरो ना। ओमफ्राय बै सासेया बेसेयाव फरायगासिनो दंमोन बेलाय? बिनि फरायनाय डिटेल्सखौथ' जों मिथिला आदा। दा जों जोंनि गथ'खौ मोनबाय, गोजोनबाय आरो। दा बयनिसिमबो जाहाथे नुबाबो नागिरनांला आरो, दा जों गथ'खौ मोनबोफिनबाय। जोंबो गोजोननाय मोनबाय आरो। सापागुरि माने बे सापागुरिनि लामायावनो मोनदों ना सोरबा? सापागुरि लामायाव मोनदों। मोननाय माने नोंसोर डाइरेक्ट हारसिं मोननाय ना सोरबा खोन्थाहरनाय? खोन्थाहरनानै मोनदों आदा। उम खोन्थाहराबाथ' मोननाय नङामोन। ओमफ्राय भिडिअनि गेजेरजों नुग्राफ्रा खोन्थाहरबाय। ओमफ्राय दासिमबो फन फैगासिनो नामा? फना फैदों फैनायाहायो, बे सोंहरग्राफ्रानो फैदों आरो। आङो दहायनिफ्रायनो फनखौ दिखांनानै मोनबाय आदामोन होननानै खोन्थाहरगासिनो आरो। होमबा बे मोनसेखौ डिलिट खालामनानै बेखौ हगारना होफिनसै नामा, ना मोननै औ थागोन? औ औ, बै मोनसेखौ डिलिट खालामनानै बेखौ हगारना होफिनदो आदा। जागोन दे। मामोनलाय गामिया नोंसिना मामोनलाय? गयबारि, बिजनि गयबारि। बिजनि गयबारि, पुलिस थानायाथ' माबायानो बिजनियानो। औ, बिजनियानो आदा। माबा गोमानायनि माबामोन ना, जिउटि औवारि। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ माखासे कल रेकर्डखौ। दा नैबे पुनेश्वर स्वरगियारिखौ गावथारबाय, बेनि सायाव मा बुंनो सानो? जुदि माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। आंथ' बेखौनो बुंनो सानो, जोबोद दुखुनांथाव आरो साननो गोनां खौरां, बा गुमुर गैयै खौरां।